खुलुमबाय बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादजों जे खुंफुंजानाय थामहिनबा G80 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बे बान्थानि मुं फारिलाइ टप 10 नि फारिलाइ बेखौ फोसावबाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खौरां मेलनि गेजेरजों बड'फा हाउसनिफ्राय बे समाव फोसावनाय जाबाय जे G80 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2024 इं मायथाइ थामहिनबा HSLC आनजादाव जे उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि जे टप 10 नि फारिलाइ बे फारिलाइखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव फोसावबाय नोंथांमोननो बे समाव सोर बिजाथिया बबे फरायसालिनिफ्राय माबे जिल्लानि बे समाव नोंथांमोननो खोन्थागोन बबे जिल्लानिफ्राय आरो बबे फरायसालिनिफ्राय बिथांमोना मोननो हादों थामहिनबा मोन 10 मासियाव बिथांमोना फारियाव गावनि मुंखौ आरजिनो हादों थामहिनबा बिथांमोना सोसननो हादों बे समाव नोंथांमोननो दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय जे HSLC आनजादाव जे उथ्रिसारनाय टप 10 बा टप लिस्ट G80 कमल कुमार देरहासार बान्था बे बान्था मोननो हानाय फरायसाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बे समाव फारि फोरमायनो हागोन बे समाव दङ G80 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2024 मोननो हानाय फरायसाफोरनि फारिलाइफोर बे समाव गिबियाव मोननो हादों सेथि मासियाव आवग्रिनो हादों कमलास गयारि बिथाङा फरायसालिमा गहपुर बड' हाई स्कुलनिफ्राय बिथाङा मोननो हादों बिश्वनाथ जिल्लानिफ्राय बिथाङा मोनदों 563 थामहिनबा 600नि बेलायाव 563 बिथाङा मोननो हादों गासै 93.83 जौखोन्दो मोननो हादों बिथाङा सेथि मासियाव मोननो हादों बिथां कमलास गयारिया बिथाङा गहपुरनिफ्राय थामहिनबा बिथाङा बिश्वनाथ जिल्लानिफ्राय मोननो हादों थारैनो बाख्नायजाथाव हाबाफारि बे समाव गासै जौखोन्दोखौ नोजोर होयोब्ला गिबि सारियाव 93.83 जौखोन्दो बर'नि जे बर' बिजोंजों उथ्रिसारनाय बा बर' बिजोंजों बिथांमोना मेट्रिक होनानै आनजादाव उथ्रिसार जानायनि हाइस्ट मार्कआ जादों 93.83 जौखोन्दो थामहिनबा 93.83 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां जे बर' फरायसाफोरा बेफोरबायदि मार्क मोननो हादों गुबुन फारसेनो देरहासार बसुमतारी माख्रा हाई स्कुलनिफ्राय बिजनीनिफ्राय बिथांमोननो माख्रा हाई स्कुलनिफ्राय बिथाङा मोननो हादों बे चिरां जिल्लानिफ्राय मोननो हादों बिथाङा 559 गासै मार्क मोनदों 600नि गेजेराव बिथाङा 93.17 लानानै जौखोन्दो लानानै नैथि मासियाव बिथाङा आवग्रिनो हादों बिनि उनाव बिशाल सरगियारि बिथाङा जय भद्र हागजेर बड' हाई स्कुलनिफ्राय बाक्सानिफ्राय मोननो हादों बिथाङा बाक्सानिफ्राय बेवहाय सानै बिजाथिया बे समाव थामथि मासियाव मोननो हादों थामथि मासियाव साथाम बिजाथि बे जाहैबाय प्रियंका कसारी बिथाङाबो UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय मोननो हादों क'क्राझार जिल्लानि 527 गासै मार्क मोनदों 92.83 जौखोन्दो मोननानै थार्ड पजिशनाव सानै बिजाथिया मोननो हादों क'क्राझार आरो बाक्सानिफ्राय बिशाल सरगियारि आरो प्रियंका कसारी बिथांमोना मोननो हादों बे समाव थामथि मासि आरो हेलेना बर' बिथाङा मोननो हादों फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसि तामुलपुरनिफ्राय मोननो हादों बिथाङा ब्रैथि मासि 551 मार्क मोनदों 91.83 जौखोन्दो मोनदों बिथाङा ब्रैथि मासियाव बे समाव आवग्रिनो हादों गावनि जायगाखौ बेनि उनाव दङ निजोम बर' बाथौ आश्रम हाई सेकेन्डारि स्कुल बर'मानिफ्राय मोननो हादों बिथाङा बाक्सानिफ्राय 549 बिथाङा मोननो हादों 91.5 जौखोन्दो लानानै बिथाङा बाथि मासियाव आवग्रिनो हादों बेनि उनाव दङ नयनमणि बसुमतारी बाथौ आश्रम बोरिमाखानिफ्राय बिथाङा बाक्सा जिल्लानि 548 मोननो हादों बिथाङा गासै 91.33 जौखोन्दो बिथाङा द'थि मासियाव मोननो हादों द'थि मासियाव बिथाङा जायगा आवग्रिनो हादों साबैनो जोबोद गोजोनथाव खौरां बे समाव फरायसाफोरा बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरा गोबां मार्क लानानै बे समाव उथ्रिसारनायखौ नुनो मोनदों बेनियाव दङ हादुंगोरा बसुमतारी जोंमा RBM हाई सेकेन्डारि स्कुल बिजनीनिफ्राय बिथाङा चिरां जिल्लानिफ्राय मोननो हादों 547 मार्क केरि खालामदों 91.17
सेस्नि थामहिनबा 97.17 जौखोन्दो मोनदों बेनि उनाव बिथाङा स्निथि मासियाव बिथाङा जायगा आवग्रिनो हादों जोबोदनो बे गोजोनथाव खौरां बेनि उनाव दं रैरुब बसुमतारी बिथाङा सानजोरां बर' फरायसालि बाक्सानिफ्राय सालबारि बे सानजोरां बर' फरायसालि सालबारिनिफ्राय बिथाङा बाक्सा जिल्लानि गासै बेवहाय सानै मोननो हादों बे पजिशनाव थामहिनबा 90 पजिशनाव सानै बिजाथिया मोननो हादों बेनि उनाव भूमिका गयारी हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय मोननो हादों बाक्सा जिल्लानि 542 मार्क केरि खालामदों 90.33 जौखोन्दो 90 पजिशनाव बिथांमोना सानै मोननो हादों नंगौ बे समाव बर' फरायसाफोरनि थाखाय बे समाव बाख्नायजाथाव आरो बर' माहारिनि थाखाय बे गोजोनथाव खौरां नंगौ बेनि उनाव दं लिपाम बर' फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसि फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंफुंजानाय टेलेन्ट सार्चआवबो मोननो हादोंमोन बिथाङा मासि बेनि उनाव तामुलपुरनिफ्राय बिथाङा 539.83 बा 83 जौखोन्दो लानानै 9थि मासियाव बिथाङा मोननो हादों गावनि जायगाखौ आवग्रिनो हादों बेनि उनाव दङ मरमि गयारी सालबारि हाई सेकेन्डारि स्कुल सालबारिनिफ्राय बिथाङा मोनदों बाक्सा जिल्लानिफ्राय जिथि पजिशनाव सानै दङ बेनि उनाव सासेया दङ बेनि उनाव दङ मिरसोरां नार्जारी जिके एकाडेमि दतमा बिथाङा क'क्राझारनिफ्राय 534 जौखोन्दो लानानै बिथांमोना जिथि मासियाव मोननो हादों नोंगौ गासै 13 फरायसाफोरा बे समाव 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बे बान्थायाव मासि आवग्रिनो हादों साफ्रोमबो बे फरायसाफोरनि थाखाय आरो गार्जेनफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां आरो दिनै बे बाथ्राखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव फोसावना होदों बे समाव बर' बिजोंजों उथ्रिसारनाय बे बिजाथिफोर जाय बिजाथिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो बे समाव कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय बे हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बे समाव बिथांमोना बे देग्लायनि मेट्रिक आनजादनि 2024 मायथाइनि जे मेट्रिक आनजादनि फिथाइखौ थामहिनबा मुं फारिलाइखौ बे समाव फोसावबाय नोंथांमोना बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे गिदिर खौरांखौ थामहिनबा बे मोननाय जे बिजाथिफोर